Hello everyone, good afternoon. Welcome back to my new vlog into this channel. Ani to this channel nonton kamu pun kecil ini vlog pembuatan jaman. Asal kalau menonton kamu mesti doa, orang mesti doa. Operai dah ni grup dah birat. Ukar moyo, dah moyo dong pun dah lagi. Operai dah thai ma duita zaman sandi duita. Dah birat ukar ni tu. Lama pun mulai lagi ya. Wah. Dah ni, uipar baik gari ya. Birat gosom जाजोबबाय नै बोथोरा बङाइगाव टाउनाव अखा हानानै खोमसि जाजोबखाबायलै मोना बायदि टाइमा ओमफ्राय देरथाल' जादों दाबो साननै देरथा थेवबाबो मोना बायदि जाबाय नै लाइट सेरजोबनांलायबाय नै लाइट होजोबनांबाय गारियाबो लाइट होजोबनांबाय मोनायानो मोना खोमसि जाबाय नैबेलाय मोनबाय नैबेलाय Honda showroom parts लांनो नागिरदों लागाव खाबालै अखाया नोगोर हाबायबो हनै अखा बिराद हाबायबो नै लोगोफोर अखा खोमसि जाजोब्बायना दा बङाइगाव Honda showroom हाबफैदों जों माने स्कुटिनि मोनसे पार्ट्स नांगौ नालाय बेखौ लांफैदों मोनसे पार्ट्स लांनो नागिरदों लोगो साइडनि मोनसे केनेल बेखौ लांगोन आरोखि बायदों नालाय मोसौखौनो हाबनानै दा बङाइगावआवबो नोंथांमोना बेखौ बिराद गुसु जानानै दं ओमफ्राय नैबे श'रुमसिङाव हाबफैबाय जों दा लानोसै दा नै नैबेयावनो लाबाय दा पार्ट्स दखानाव दं आरो हन्डानि पार्ट्स माबायाव निउ इन्जिन अइल दाबो मोना मालखौ नागिरहैदों ओमफ्राय दा नै लोगोफोर मोनबायमोन नैबेलाय नै बे बुस्थुखौनो दा कालारा मिलिया दा नागिरफिनबावदों आरोखि नागिरबा मोनाखै ओमफ्राय दा माल गोदान सफैदों नामानो सासे नागिरनो थांदों आरो र' नागिरबाय थाथ'नोसैलाय दा बिल खालामग्रोनोसै लोगोफोर पार्ट्सखौथ' मोनबाय नैबाव हाबनोसै नैबावथ' दा बिल खालामबाय दसे जिरायनोसैलै नैबाव दसे जिरायनोसै सफायाव मा जाखो बुजिरायबाय बै सासेयाव नै बिल खालामग्रोबाय नैबे पार्ट्स लानायनि बिलखौ बै खालामनानै दं कमेन्टआव सोंहरदो ओमफ्राय आं खोन्थाहरगोन श'रुमानो मारै दै जाजोबखोब्रा श'रुमानो दैजोब दा फैफिनबाय जों पार्ट्सखौ लानानै लोगोफोर हाब दै सिबो मार जानांगौ बिजों दैजोब दै बङाइगाव टाउना लोमसिगोन ओमफ्राय दा नै जों बै हन्डा श'रुम सिङाव पार्ट्स लायदोंमोन ना स्कुटिनि मोनसे पार्ट्स दा नै अखा साथाथ' लाबाखै अखा सिजाजोब्बाय नै सेस सिजोब्बाय ओमफ्राय नुखाया ओमफ्राय माबे औ सापागुरियावबो जाजायोना सापागुरियाव जायगायाव अबाव मोजां ए होनबालाय माबाना सनालेखा श'रुम सानजाना सानजा नङा सानजा दा परथा जासिगोन जों ओंखाम उखैबाय बिरादनो ओंखामा एसे जाखादोंमोन न'आव ओमफ्राय दाथ' जाला बोथोरानो हटेलाव जाबाथाय थाब उदै सेमनाय मोना हजम जानाय मोना ओंखायनो जानो बाबाय दा मानि थाखाय बङाइआव फैदों होनबा जों लोगोफोर माने मबाइल लांफैदों आरोखि बङाइआव दा मबाइलखौ लाबाय मबाइला जाहैबाय सामसुं गेलाक्सि A54 दा 39,000 लाबाय आरोखि मबाइलनि दामा दा लाखांबाय ओमफ्राय लानाय समावथ' आं नोंसोरनो खिन्थासै लोगोफोर माने जेबो भिडिअ खालामासै आं मबाइल बायनाय समाव दा मबाइल लाखांनानैसो आं भिडिअ खालामदों दा मबाइलखौ लाबाय सामसुं गेलाक्सि A54 बेखौ लाबाय आरोखि गोदान ओंखारनाय दा नै लोगोफोर डिफुआव थाव सोग्रोबाय इन्डियान अइलाव दा थाव सोना लागासै गारियाव दा नै लोगोफोर नैबाव परथा जानो हाबफै जों दखानाव
दा नै जों परथा नेगासिनो लोगोफोर परथा जानो नागिरदों परथा जानो हाबबाय जों ओमफ्राय दा परथा मोननायनि सिगां सिंग्रा जागोनसै नैबाव हाबबाय जों दा नै सिंग्रा सफैग्रोबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे गोदै रस सुइट रस सिंग्राखौ जागोनसै साम'सा दा नै परथा सफैबाय दा परथा जानोसै नैबेबा मा बुस्थुलै गुफुराबा गाइखेर थांबाथा ओंख्रि नैबाव लांदा बे परथा दा नै लोगोफोरजों दा साहा लोंखाना फैबाय परथा जाखानानै ओमफ्राय दा नैबाव माखासे बुस्थु लालायबाय नै सापागुरियाव दसे जिरायनानै 1015 लायबाय गारिनि सापागुरियाव ओमफ्राय दा गारि गाखोफिनसै दा गारि गाखोफिनसै लोगोफोर नै गारि गाखोफिनसै 1000 बार नां माबा लम्बा गाखोफिनबाय सापागुरिनिफ्राय ओंखारफिनबाय लोगोफोर नैबे ESD श'रुम दा नै लोगोफोरजों सापागुरिनिफ्राय ओंखारनानै दा जों सामथाइबारि बारबोबाय ओरै साहाजों फैनानै ओमफ्राय दा नै अखाया बिराद खोमसि जालायबाय खोमसि जालाय जों दा साहा दावखोगासिनो बरिया खोमसि जाबाय नै लोगोफोर बिराद ज्राव ज्राव हासिगोनलाय एसे स्रां जाबायमोनलाय नेसनेल र'डआव टाउनावथ' टाउन बिराद हाखाबाय बङाइयाव ओमफ्राय दा नैबाव जों दा गुरुबासा होननाय जायगायाव मोनसे आरोखि गोसोमल'खालै दामानि सब समाय अखा नैबे जाहैबाय गुरुबासा बाजार सारि बेयो गुरुबासा होननाय जायगानि दिनैथ' बिस्थिबारसो दिनै माने बे बाजारा बुधबाराव जायो आरोखि दिनै बे बिस्थिबार बारायसो ना बे बुधबाराव जायो नैबे जाबाय गुरुबासानि दखानफ्रा बन्द' जोबथार नै दिनै बन्द'मोन ना सावथालफोरनि आदिबासिफोरनि बन्द'मोन दिनै ओंखायनो लामाया सिरि गारि थांलाय फैलायाबो खम बेराफारसेथिं अखा खि अखा दसेनो खोमसि दसेनो स्रां दैया लोमजोबबायलायनै माथो दानो बाना जागोन नामा बिरादनो लोमजोबखाबाय जेरै दुब्लियानो आरो जेबोआनो जाबावाखै बोथोरा सर'बाबो दै जोबसै नै फिसा ओमफ्राय नै लोगोफोर जों दा बङाइनिफ्राय न'आव सफैबाय दा आथिं सुना लागोनसै बिराद अखा बांखानि गेजेरजोंबाबो दा सफैबाय लामा बिराद अखा हाबाय नै दाबो हागासिनो दा न'आव सफैनानै आथिं सुना लागोनसै